Hey guys, welcome back to my channel. माबायदि दं नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ थारमाने हाइलि रिक्वेस्टेड भिडिअ गोबाङानो आंखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन आब' आरो गुबुन मोनसे दख'नायावहाय दरि खानायखौहाय बे रुबैयाव खानायखौहाय भिडिअ बानाय आरो मोनसे आं गावनो बुंदोंमोन नालाय जे आरो मोनसे बेलेग रोखोमनिबो खानो हायो होननानै ओमफ्राय बेखौनो आंखौ कमेन्टआवहाय बुंहरनायखाय आं सानबाय बेनि सायावहाय भिडिअ बानायनोसै होननानै स' दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै माबायदि खानो हायो आरो गुबुन मोनसे दं नालाय देखायनोसै नोंथांमोननो नै बेबायदि खानायखौहाय दरि खानायखौहाय स' जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड भिडिअखौ जोबजासिम नायदो भिडिअखौ जोबजासिम नायबासो मिन्थिगोन नालाय बिनि कमप्लिट प्रसेसखौहाय माबायदि खायो अब्लासो मिन्थिनो मोनगोन जोबजासिम नायबासो ओमफ्राय जाय बिथांमोना चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै होदो स' गोबाव खालामालासिनो फैदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनि नङा दख'नाया एक्सुवेलि आंनिनो बिनानाव बायदि जाहैयो सासे बियो खानो होफैदों ओमफ्राय आं सानबाय आंथ' खागोन आवगोलनियावहाय सोंदोंमोन बिजियावहाय खुन्दुंखौ माबायदि सोयो होननानै आं एक्सुवेलि खुन्दुङाव बिजियावहाय खुन्दुं सोनायखौहाय सोनो बावदों बाट एबार खनसेनिया एकदम बिराद इजिथार बिजियाव खुन्दुं सोनो नाङा अनलि जास्ट खानायनि खुन्दुंखौल'सो सोनो नांगोन ओमफ्राय बे जिथुनिखि बेखौहाय होदों बेखौ बिजियाव सोआबाबो जायो ओमफ्राय जास्ट बे खानायनिखौल' आन्था माबाबा बिजियाव सोनांगोन आरोना ओमफ्राय बिराद गोरलै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अब्लासो मिन्थिनो मोनगोन स' फैदो लोगोफोर गोबाव खालामालासेनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' नायदो बेखौहाय खानो थाखाय जोंनो मा बुस्थु नांगौ जायो मा जगार नांगौ जायो मा मेटेरियल्स नांगौ जायो आं नोंथांमोननो खोन्थागोन फारि फारियै दिन्थिगोन मा मेटेरियल्स इउज खालामो बेखौ खानो थाखाय गोबां दख'नाफोरावहाय बेबायदि खानाया थाया बिदि खानानै दख'नाखौ एसे मोजां गोग्गोम नुहोनो हायो आरोना ओमफ्राय बिराद मोजां नुयो दख'नाखौ बिदि खानानै लाबाला मोजांनो रोजोब नुयो आरोना गिबियावनो नै आं दख'नाखौहाय बेखौहाय बिदि जिंनिखौहाय इदि सुनानै लाबाय रुबैखौ माने बियो दख'नाया पुराना जाबाय नालाय गानखांबाय आवगोलावबो ओमफ्राय जिंनिया गजोब्बायमोन ओमफ्राय गजोबनायखाय दा बेखौहाय गानबा एसे बोरैबा नुयो दख'नाया जेबोआनो जायाखै बाट जिंनिया गजोब्बायमोन बेखायनो बे जिंनि रुबैखौहाय बिदि आङो मेचिनावहाय सुनानै लाग्रोबाय बिनि उनावहाय बिनि सायाव खानानै होनोसै आरोना ओमफ्राय बेखौ खानो थाखाय जोंनो खुन्दुं नांगौ जायो सिल्क थ्रेड बे येल्ल' कालारनि ओमफ्राय ग्रिन कालारनि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय रेड कालारनि मानोना दख'नाया रेड बाट बेयावहाय गोमो एन्ड येल्ल' आगरबो दं गोथांबो दं ओमफ्राय जोंनो नांगौ जायो बे खुन्दुंखौहाय मेचिननि जों जि सुयोना बे खुन्दुंखौ नांगौ जायो आरो लोगोसे जोंनो नांगौ जायो बे बिजि फिसा ओमफ्राय जोंनो नांगौ सिजोर केमसि नांगौ जायो जोंनो बिजियावहाय नै खुन्दुंखौ बिदि सोनानै लाग्रोनांगौ ओमफ्राय बे खुन्दुं सोनायजोंनो जों दाहाय बे दरि खागोन नालाय दख'नायावहाय बे खुन्दुंखौ खागोन आरोना नै बिजियावहाय सोनानै लाबाय आं खुन्दुंखौ बिदि ओमफ्राय दाना बे सिल्क खुन्दुंखौहाय ज' बिदिनो मा कालारनि नांगौ मिक्स खालामनानै लादो ओमफ्राय बिनि उनाव बेखौ खुन्दुंजों खानोसै दाना दहायनि बे खुन्दुंजोंहाय बेखौ खानानै लानोसै बिजियावहाय खुन्दुंखौ सोखाबाय अलरेडि बिदि खानानै लादो आरामसे खानानै लादो आं बे खुन्दुंखौ थारमाने आं बिजियाव अलरेडि सोखांखाबाय ओमफ्राय नै बिदि खादो खनथाम खाबाबो जागोन खननै खाबाबो जागोन आं थारमाने खनथाम खाबाय आरोना खनथाम मोजाङैनो टाइट थानाय बायदि खनथाम खानानै लाबाय नोंथांमोननि गोसो बेखौ खननै खायोना खनथाम खायो आं एसे गेजेरै थानाय बायदि खादों नालाय बेखायनो खनथाम खाबाय आरो आङो ओमफ्राय खाखांबाय आङो दाना बेखौहाय दख'नायाव सोनोसै आरो दाना दख'नाखौ लादो ओमफ्राय बे बिजियाव खुन्दुं सोनायजों जों खादोंमोन नालाय ओमफ्राय बेखौहाय सोदो ओमफ्राय लासैनो बोदो ओमफ्राय नै खानाया फैबाय ओमफ्राय बेखौ ओरै हमनानै ओरै ज' बुथुमनानै लादो आरोना खनसे सोबावदो बिजिखौहाय होमबासो थेट थागोन नालाय लासैनो सोदो नै आरामनो ओमफ्राय बेखौहाय बे बिथिं थानायखौहाय ओरै लाबोनानै आखाइयाव हमथाना लाखिथ'दो आसियावहाय हमथाना लाखिथ'दो
ओमफ्राय आरो बेखौहाय खानाय बायदि खालामदो आरोना बेखौ बिजिखौहाय ओरै सोनानै जों खायो नङा बिदि खानाय नै आरामसे बिदि थासिगोन बिदिनो खादो आरो खनसे खाबावदो खनथाम हालासे खानो हायो खनथाम खानानै ओमफ्राय ओरै खास्रोदनाय नङा थारमाने गोरा खानाय बायदि खालामनो हायो आरोना बिदि खनसे आरो नोंनि गोसो आरो खनसे खाबावनोबा खाबावनो हायो आं थारमाने खननै खाबाय एबार खनसेनिखौ नै ओमफ्राय बेयावहाय खास्रोदनानै होबाय खास्रोदनाय माने ओरै खाबाय आरोना टाइट थानायनि थाखाय ओमफ्राय बियो गिबुर खानाय नंला बियो थाखासिगोन टाइटनो बे खुन्दुङा गोरा थाखायो नालाय नै जाबाय आंना मोनसे ओमफ्राय दाना बेखौहाय जमा हमथुमनानै खेमसिजों हानानै होदो नै बास दाना जाबाय नै मोजां नुबाय ओमफ्राय बेखौहाय खुन्दुंखौ आं एसे खम होदों मानोना बांद्राय गिदिर नाङा आंनो एसे फिसाखौनो मोजां नुयो आङो बांद्राय गिदिरबा खाग'नो हाया मोनो नालाय आरो खनसे खानानै देखायबावनोसै आं नोंसोरनो लोगोफोर सेम प्रसेस खनसे नायबावनानै लादो नै आंना खाखांबाय आङो मोजां नुदों खानायखौ नै खम दामि दख'नाखौ माबायदि मोजां नुहोनो हायोना लोगोफोर मोजां नुबाय नोंथांमोनाबो खानो हागोन बेफोरबायदि बिराद सिम्पोल गोरलैथार आरो खानो स' नै गाव गावनो खानानै लानो हायो माथो फैसा गारहैबाय थानो ना दखानावलाय नै ओरैनो बिदि खानायखौ 350 400 बिदि लायो स' 400 गारस्लायस्लाय नों खुन्दुं बायनानै न'आवनो हारसिंनो खानानै लानो हायो नै बेसे मोजां नुखो आसा खालामो नोंथांमोना सोलोंनो मोनबाय जानो हागौ नायनानै सोलोंदो जायफोरा रोङा सोलोंनो हागोन गोबाङानो रोंखायोबो जानो हागौ बाट आंखौ माखासे रिक्वेस्ट खालामनायखाय आं बे भिडिअखौहाय बानायबाय स' सोलोंनो हागोन नोंथांमोनाबो माबायदि मोनखो लोगोफोर भिडिअखौ नायनानै आसा खालामो नोंथांमोना सोलोंनो मोनबाय जानो हागौ बा रोङाखैबा सोलोंनो हागोन माने गोबाङानो रोंखायो खानायखौहाय आं रोङा होननानै बुङाखै बाट सासे सानै दं सोरबा रोङिबोथ' थागोन नालाय ओमफ्राय बिसोरनि थाखाय आरोना बे भिडिअआ ओमफ्राय आंखौ कमेन्टआवहाय बुंहरनायखाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' सोलोंनो हागोन नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै होदो स' बाय बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ